Ang tini ani testimony sanai puila sanai ani logi song break lai Christian ongmani ang bono kesa ani testimony sanai puila ani seng kaijak lai ha kaijak mani porego ani logi song non Christian haifuna bot salsa onek rugi manjagai गोबां मा रुगि मानजागै बो तिनि हामगिया मितंमन जरावो आं तिनि बोनो नवो भिलाङै सासो थाङाला बो तामानिसा बा नों बानो कोसा सुबु माया नांगेरे नि सावबानो आं नोंनो तामा खालामनाय सुदु नोंनो स्ना मनाय कायतो चिसे नि सावना हालेलुया बिनि कोइ मासपरे बो सुस्तो हा आं सासो थाई सुरि माने बागै काई तो बोनो सुस्तो खलाय रहा परेव हलाय बो क्रिस्टियान हाफा ताबो आनिसलाय तै बो पुइतो करा बिनि ताबो हालेलुया जरा जरा वो आं तो सब समय बरनि दरा दिन हाजिरा खायो बिनि बागै आं सामु तांमाने लेंमाने बागै बाइबल स्टडी रख खामि आं दङ ओ जराव बाना खाबासार वै बाइबल स्टडी खायरि रुओ काई तो निजारै ताबुक सुक जरा आं आनि सागो कुनो मुंसा बेमार करै काई तो काहाम काई तो आनो नाइकुलै आनो हामजाक माने बागै तिनि बेमारनि यागने बो तिनि आनो कातिरि तो माने बागै काई तो बेलाय लेखे खाजमाते हामबाय ते आगे निसलाय तेबो ताबुक से आनि बुखाव स्ट्रंग अंगो काई तो लमनानि काई तो सुरिनानि तिनि बाय हलाय आं 3 बार मानजा स्नि दारा पहिला गेदारिं खालायफोरनि जों ताखौ जगै सपाया बो आनो तैफिया बोनबो हामबाय स्नि दारानबो हामबाय ते काइतनबो हामबाय काइतो जोंनो साब्रुम आनो तैदुलि तंमने बागै काइतन फाइफलाय हामबाय ते आनि टेस्टमनि सोंनाय गोबां मालाय दङ हाइफानो नेक्स्ट थुराक जों खोनालायना आसक नङा